बारा भाइरेल खालामनांला आब' भुमिकाखौ। हेलो गाइस, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना मारै दङ? आसा खालाम बयबो मोजाङै दं आरोना। दिनै बे आंनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ स्राय बरायग्रोबाय आरोना। स' गाइस, दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबो मिथिखाबायानो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। लेट्स गो। स' गाइस, सिगांग्रो नैबे भिडिअखौ एसे नायना लाग्रोदो आरोना। खारलायबाय सासे आइजोआ फिसाय गारनानै बांगाल हौवाजों खारलायबाय। गावजों खारलायबाय नै। स' गाइस, मा जाबावगोन जोंनि बे संसाराव? जोंनि बर' हारिया सोरांबानो निउस, फेसबुक खुलिबानो निउस, उमुका उमुकजों खारबाय, उमुक हिन्जावआ उमुक हारसा हौवाजों खारबाय होननाय सानफ्रामबो माने निउस आरोना गाइस। खारनाया माने अनजिमा गैयै जाबाय आरोना गाइसमोन। स' गाइस, जोंनि बर' हारिया माने लासै लासै माने जोबलांगासिनो दं आरो मा बुंनो गाइस। खालि नासयजानाय आरोना। रिसेन्टलि दाखालि मा जाखो, बिटिआरआव मोनसे स्कुलाव बर' राव, इंलिस राव ओमफ्राय आसामिस राव लिरनायखौ जेरैबायदि खोमोरनो होनानै अकल आसामिस आरो इंलिसल' दोनहोबाय बिटिआर बायदियावनो। सानना नायनो गाइस, होमबा बे नासयनाय जायाखै नामा? स' बेबायदिनो गाइस, जोंनि बर' हारिया नासयजानो माने एकदम माने गोमोरलांसिगोन आरोना, गोमालांसिगोन आरो बर' हारिया। मा जाबावगोन? जोंनि बर' हारिनि मेन्टेलिटिया माने एसांल' एकदम हामायन'। ओंखायनो साननो रोङा, बुजिनो रोङा, मालायजों माने खालामजाबाबो, मालायजों नासयजाबाबो माने देहायाव नाङा, बेबायदि आरोना गाइसमोन। आं जि नुहुरबाय आरोना गाइसमोन, लासै लासै जोंनि बर' हारिफोरा जोबलांगासिनो दं आरो बेबायदि। आरो नै बे फाग्लिखौ नाय, फाग्लिया गोदोबो बुंखायोमोन बियो एकदम माने गाव हारसा हौवाखौसो लागोन होननानै। बर' हौवाफोरा बुग्रा, जौ लोंग्रा, फाग्ला बेबायदि जायो होननानै ना। थ' फाइनालि बे माने हारसा हौवाजोंसो थांमारबाय आरोना। नायनोसै बेसेबां दिन बिथाङा रायजो जायो, बेसेबां मोजां जायो, नुबाय थागोनथ' जोङो ना सानसेबाबो मा जायो मा जाया। बेनो आरो गाइसमोन। आरो आब' भुमिकाना मा जाखो मिथिबायना गाइसमोन? नोंसोरो बा जोङो भाइरेल खालामनो मा जाखोनो, आब' भुमिकाखौ बिएफआनो गारबायनो, दा ब्रेकआप खालामबायनो गाइसमोन। बेनिखायनो बारा भाइरेल खालामनांला आब' भुमिकाखौ, मिथिबाय? जाबाय, एसेबां दोनदो। नोङो बिएफआनो ब्रेकआप खालामबाय बा आरो बुहुत बायदि बायदि जालांबाय थागोन गाइसमोन। बेनिखायनो दोनथ'दो, बेयावनो भाइरेल खालामथ'नांला दै गाइसमोन। स' गाइस, दिनै भिडिअ एसेबांनोमोन। नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना गाइसमोन। स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन। बाय बाय।